खुलुमबाय दिनैहाय मोनसे गोथार सान बे गोथार सानाव खौरांगिरिफोरखौ आङो गफुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै आङो गिबियावनो खौरांगिरिफोरसिम आं बरायनायजों लोगोसे साबायखर बावबाय। दा दिनै जोंहा दैमालु सेवाश्रम आश्रमाव दिनैहाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 166थि जोनोम सान फालिथाय जादों। बे जोनोम सानखौ जों गफुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै सामलायनाय जादों। दा बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानाव जों गिबि हिसाबै मुलुग मोजांनि थाखाय नैमित्तिक जग्य जों लादों। बे नैमित्तिक जग्यखौ जोंनि गफुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां महादेब बसुमतारी आफायानो दैदेनदों। आरो नैथि हाबाफारि हिसाबै जोङो फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिला बिरहोनायखौबो गफुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै आंनो बिरहोनाय जादों। आरो थामथि हाबाफारि हिसाबै जों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखायाव जोङो बिबार बावनाय आरो आलारि बाथि लगायनाय जों बे हाबाफारिखौ लादों। बिनि उनावहाय जोङो गुरुदेव कालीचरणनि बे जोनोम सानखौ लोब्बा लानानै जोंनि गफुर आन्चलिकनि सिङाव थानाय दिक्षा गुरु आफामोनखौ जोङो आर'नाइजों बरायनायजों लोगोसे जोङो मान लादों। बिनि उनावहाय जोङो सावरायमेल हाबाफारि लानाय जादों 12:00 बे सावरायमेलाव जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बिहोमायाव जों सावरायनाय जोंनिनो मानाव गेदेर श्री गेवलां बिरबल बसुमतारी आफाखौ जों फुंखा सुबुं हिसाबै जों मोननो हादों। बिथाङा सनापुर UN एकाडेमिकनिनो गोरायुं। आरो लोगोसेयैनो जोङो जोंनि गफुर हालामनि जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर श्री गेवलां भुबन फुलगुरिया बाबाखौबो जों मोननो हादों। बिथांमोननि सानैनि दिनै गुरुदेव कालीचरण आफानि बिहोमानि सावरायनायाव जों गोबां बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो मोन्दों। गुरुदेवा बर'नि गेजेराव जोनोम लानानै मा मावलाङामोन, मा मावबोदों आरो बिनि बोसोनफोरखौ जों माबायदि फालिनांगौ आरो जों माबायदि दावबायलांनांगौ बेफोरनि सायाव बिथां फुंखा सुबुंमोना जोंनि गेजेराव खन्द' बेखेवनानै होलांदों। आरो जोङो दिनै बे हाबाफारिखौ खुंनो मोननानै गफुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै जों सोब गोजोननाय मोन्दों। आरो गफुर हालामनि गोबां आइ आफामोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै गाजा गोमजायै जों खुंफुंनाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे जोंजों नांथाबनानै थानाय अरुणाचल प्रदेशनिफ्रायबो बाबामोना बाहागो लानानै अरुणाचल प्रदेशनि ब्रह्म धोरोम कमिटिनिनो गाहाय प्रेसिडेन्ट मन्टु बसुमतारी आफायाबो बाहागो लानो हादों। अरुणाचल प्रदेशनिनो ब्रह्म धर्म कमिटिनिनो गाहाय प्रसारक मानगोनां अशक कुमार ब्रह्म आफायाबो जोंनि गेजेराव बाहागो लादों। दा आफामोननि गोबां आलासि आरो गोबां बक्तफोर नुजाथिनायनि गेजेरजों गुरुदेवनि सायाव जोङो गुरुदेवा मा मावलांदोंमोन बिनि सायाव जोङो मोजाङै आफामोना फुंखा सुबुङा बिजिरनानै होलांनायनि गेजेरजों दिनैनि बे हाबाफारिखौ जों गाजा गोमजायै होननानै कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन।
थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिटिउसनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।